So hello guys, welcome back to my YouTube channel. To guys, दिनैनि दिना आंनि थाखाय बहुत स्पेशल दिन आरोना. तो जायखौ आं नेबाय थादोंमोन बे फाइनाली गासिबो दिनै सफैजोबबाय. तो बिदिनो माने एसे आनबक्सिं बायदि खालामसै आरोना. आनबक्सिं माने अलरेडि नायखाजोबबाय आं बरननानै. थेवबो नोंथांमोना नुवाखैना, तो नोंथांमोना एबार खिन्थानोसै आरोना. तो आनबक्सिंखौनो हमना लादो गाइस. तो फार्स्ट इन्ट्र'आथ' सोलिग्रोखानांगौ नङा होमबा, इन्ट्र'खौथ' देखायग्रोखानांगोन नोंथांमोननो. तो इन्ट्र'खौ नायखांनायनि उनाव भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गाइस. So guys, आंनि जा गिफ्ट बेथ' सफैजोबबाय होननानै नोंथांमोननो दा बयसो खिन्थादों आङो. तो एबार लाइन बाय लाइन नोंथांमोननो देखायनोसै आरो आं गिफ्टखौ. तो ओके गाइस, वेट. तो गाइस, फार्स्ट नी एन्ड एल्बो गार्ड. तो नोंथांमोना आं ओपन खालामनानै देखायनोसै दायो नी एन्ड एल्बो गार्डखौ. तो बियो नी एन्ड एल्बो गार्ड. वेल आं बेखौ सिखांखाबाय, अब्लाबो नोंथांमोननो दायो खिन्थाफिनसै. तो नोंथांमोना नायनो हागोन. तो गाइस बिनि अलमोस्ट प्राइसआ 3200 आरोना. ओमफ्राय बियो स्कयकोनि आरोना, ब्रेन्डआ स्कयको. ओमफ्राय माने आं मा होनबावगोन दा गाइस, आं माने अनलि नी गार्डखौ अर्डार होदोंमोन आरोना बेहाय. ओमफ्राय बाय मिस्टेकलि एल्बो गार्डआव फैफाबाय आरोना. तो दायो नोंथांमोना आं ओपन खालामना देखायगासिनो दङ. तो नायनो हागोन गाइस नोंथांमोना. तो बे जाहैबाय नैबे नी गार्ड आरोना. तो नैबे नी गार्ड आरोना गाइस. बे नी गार्ड नोंथांमोना नायनो हागोन, नी गार्ड. ओमफ्राय नैबे जाबाय एल्बो गार्ड. ओके, तो बे जाबाय एल्बो गार्ड. तो या गाइस बहुत इम्पोर्टेन्ट सेफ्टिया, तो बेखायनो लानांगौ जादों. तो नायनो हागोन नोंथांमोना बे एल्बो गार्ड आरोना. ओमफ्राय नैबे जाबाय नी गार्ड. तो बे मोनसे थांबाय गाइस. एन्ड सेकेन्ड, तो गाइस सेकेन्डआ जाबाय हेन्ड ग्लभ्स. वेल हेन्ड ग्लभ्सआ एराउन्ड 320 रुपिस लादों आरोना. माने एसां बाजेट गैला हेन्ड ग्लभ्सखौ एसे मोजांखौ लानो. तो बेखायनो आङो एसे दाम खमिनि हेन्ड ग्लभ्सखौनो लानाय जाबाय आरोना गाइस. अब्ला नोंथांमोना दायो देखायगासिनो आङो, नायनो हागोन. बियो प्र बाइकारनि आरोना. वेल आं बेखौ सिगाङावबो इउज खालामखांबाय. आंहा एक्सपिरियेन्स दं आरोना बे हेन्ड ग्लभ्सखौ लानानै. बिराद आंनि लाइफखौ सेभ खालामनाय बायदि जादों आरोना बे ग्लभ्सआ. तो बेखायनो आं बेखौनो बायफिनबाय आरोना. ओमफ्राय आंनि जा पुराना ग्लभ्स दंमोन बेयो माने नैबे खिनियाव जिदों आरोना. नैबे गार्ड दंना, बे गार्डनि नैबे साइडना जिदों आरोना. तो आं हजोंहायनो गारबोबाय आरोना बेखौ टावांआवनो. तो टावांनि स्ट'रियाव जादों आरोना. तो जायफोर जेनेबा आंनि टावांनि स्ट'रि भिडिअखौ नायाखै, अब्ला स्क्रिनाव नुगासिनो नोंथांमोना थांना नायबानो जाबाय आरोना. तो हेन्ड ग्लभ्सआ एसेबां दामि नङा गाइस, अब्लाबो गार्ड गोनां गोजा आरोना हेन्ड ग्लभ्सआबो. तो बे मोनसे थांलायबाय. एन्ड सबसे गिदिरसिना नै आं देखायगासिनो नोंथांमोननो दायो. तो यस गाइस, राइडिं जेकेट. बियो राइनक्सनि आरोना. राइनक्सनि राइडिं प्र 4 आरोना बे गाइस. प्र 3 नङा, प्र 4 गोदान लन्च जानायमोन आरोना. तो बियो अलमोस्ट बिनि प्राइसआ 8000 थांबाय आरोना गाइस टटेल. तो नोंथांमोना ओपन खालामना देखायनोसै दायो. आङो बिसिखांजोबखाबाय गाइस, अब्लाबो सोफिनना दोन्दों आरोना. तो बिराद गिलिर आरोना गाइस जेकेटआ, मानो होनबा बे गार्ड दंजोबो ना. तो नैलाय एल्बो गार्ड गाइस बियो, नै एल्बो गार्ड बियो. ओमफ्राय नैबे बेक गार्ड. तो नोंथांमोननो जेकेटखौ एसे देखायनोसै. तो नायनो हागोन गाइस जेकेटखौ बेबायदि. आं माने रेड नैबे जा थायो वाइट नुदोंना, बे रेडनिबो दंमोन आरोना. बाट रेडनिखौ आं अर्डार होआसै. तो वाइटखौनो लाबाय, वाइट ब्लेक आरोना गाइस बियो. ओमफ्राय बेहाय माखासे नै स्टिकारफोर दङ. तो एबार जेकेटखौ खुलिनानै देखायनोसै नोंथांमोननो. ओके, तो बेहायो चेना डाबल आरोना गाइस. नोंथांमोना नायनो हागोन, बे डाबल चेन होनाय जादों, नै डाबल चेन. तो गाइस नोंथांमोननो आं दायो माने गाननानै देखायनोसै आरोना. तो गाइस नै आं दा गाननानै देखायनोसै नोंथांमोननो. ओके, तो बेहाय आङो रेन लाइनार ओमफ्राय थार्मेल लाइनार बेखौ मोनफैयासै आरोना. बेखौ एक्सट्रा पार्चेस खालामनांसिगोन आङो. बाट थार्मेलनिया 1200, ओमफ्राय जा रेन लाइनार बियो 900 आरोना. तो बेखौ आं दायो लाथ'ला. एसे माने 1 month 2 monthsनि उनाव जेला आं माने GoPro लागोन अब्ला बे टाइमाव बायहैसिगोन आरोना. तो नायनो हागोन नोंथांमोना. ओके, डाबल चेन होनाय जादों. तो नोंथांमोना दायो बेखिनियानो डाबल चेन. ओके, मारना नायनोसै. दासिमबो बेखौ बख'वाखै आं गाइस. ओके नांथादों गाइस, सरि.
एसे माने सेना गोलाव ना बेनि प्रब्लेम जादों ओके गाइस तो नायनो हागोन एन्ड बे जा एल्ब' बे एडजास्टेबल आरो ना गाइस तो नैबो नायनो हागोन नोंथांमोना बेखौ एडजास्ट खालामनाय बेखौ जेरै बोनानै लानो हायो एडजास्ट खालामना लानो हायो बे सब एडजास्टेबल आरो ना बेबो बे हेन्डनियाबो बे एडजास्टेबल तो नैबे एडजास्टेबल गोजा आरो ना ओमफ्राय बे चेस्ट गार्डबो दङ एन्ड बैक गार्ड तो जेकेटा एसे गिलिर आरो ना गाइस एसे माने एसे गिलिर फिल मोनो आरो ना एन्ड राइडिं जेकेटखौथ' सिगाङाव गानखांबाय बाट आं बेबायदि पार्सनेलि लाथारनाय राइडिं जेकेट नङामोन नालाय आदा कुकुनिसोमोन नोंथांमोना नुगोन एन्ड आदा कुकुजों जुदि जमा थांनाय भिडिअखौ नायाखै नोंथांमोना स्क्रिनाव नुगासिनो दङ तो थांनानै नायबानो जाबाय आरो ना गाइस तो राइडिं जेकेटा आदा कुकुनिखौ ट्राइ खालामखांबाय सिगाङाव तो बेना DBGनिमोन आरो ना ओमफ्राय बेनाबो बिराद गिलिरमोन एन्ड आदा कुकुनजों कम्पेयार खालामबा बे जेकेटा एसे लाइटबावसो BBGनिफ्राय BBGआ माने एसे हेभिसिन जायो आरो ना गाइस एन्ड जा बे प्रटेक्टर बेयो लेभेल 2 नि प्रटेक्टर आरो ना ओमफ्राय जा नैबे सिगांनि बेयो लेभेल 1 ओमफ्राय जा बे बेगनि प्रटेक्टर बे लेभेल 2 नि आरो ना गाइस तो फाइनाली जाखिनि बुस्थुखौ आं अर्डार होदोंमोन बे सफैजोब्बाय एन्ड स्पेसियेल थेंक्स टु माय ब्रादार बिग ब्रादार जायनि हेल्पआव आं बेफोरखौ मोनजोबनाय जाबाय आरो ना दिनै एन्ड दा नेक्स्ट टारगेटआ जाबाय GoPro बाट GoProखौ एसेबां थाब लानो हानाय नंला मानो होनबा नैबेखिनियाव एसे खरस जाबायना तो एसे नेनांसिगोन आरो GoProखौ बाट सोलिथावना आन्था एक्सन केमेराखौथाय लानांसिगोन उपाय गैला दाथ' माने भिउखौ मोजां होनो हायाबा नोंथांमोना इन्जय माने लानो हाया भिडिअफ्राव तो बेखायनो माने GoProखौ माने एक्सन केमेराखौ लाग्रोनांसिगोन आरो ना ओमफ्राय GoProखौ लासैनो लालांसै नोंथांमोना अननाय होबाय थाबानो बेसेबां हायो थाब लागोन गाइस एन्ड चेनेला 2K जाहां जाना दङ तो अननानै नोंथांमोना 2K खालामना होदो आरो ना जल्दिनो तो गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानो नोंथांमोना आंनि जा अर्डार होनायखिनि गिफ्टफोर आदानिफ्राय बेखौ नोंथांमोना दायो खिन्थाजोब्बाय नोंथांमोना नायनो हागोन एन्ड आंजों समायना समायाखै जेकेटखौ एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनाय आरो ना गाइस एन्ड आई होप नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायना मोजां मोनगोन इफ जुदि नोंथांमोना मोजां मोनब्ला प्लिज गाइस डु हिट द साबस्क्राइब बटन एन्ड डोन्ट फरगेट टु क्लिक द बेल आइकन एन्ड एबारथ' नै राइडिं जेकेटा फैबाय एबार लं राइडआ पाक्का खासै आरो ना गाइस एन्ड नोंथांमोननो लं राइड थांनायनि सिगां इनफर्म खालामगोन आरो जोङो आं हारसिं थाङा लोगो सानैसो थांबावगोन जाय लोगोफ्रा थांगोन बेखौ आं उनाव मेनसन खालामगोन नोंथांमोननो तो दायो मेनसन खालामथ'ला बिसोरखौ तो गाइस दिनैनि भिडिअ बेखिनियानो राइड सेफ राइड हार्ड अलवेज वेयर ए हेलमेट एन्ड लाभ यू ऑल बाय बाय